खुलुमबाय लोगोफोर, नैबे आंनि इउट्यूब चेनेलखौ नागिरगासिनो साफ्रोमनिसिम फिन दिनैनि सानजों बयखौबो बरायनाय जाहैबाय। स' लोगोफ्रा नायलांदो नै माने नैबे नोलोबारिहाय मा आदै दङना सासे, बिथाङा आबादबो मावो बिदिनो कन्ट्रेक्टारबो जिराया, माने बिराद जोगोनार फिथाइ थायदों आरोना, फुरा थायखादों नै। माने बाहाय डाबल जायोना, माने नैबे गयावबो माने गायनानै बेबादिनो बिसोर जानला होनानै आरोबाव जोगोनार फिथाइ माने होबावो। दा डाबल खामायो बिदिनो बोसोरावहाय 2 लाख 3 लाख 5 लाखआ ओरैनो फैयोना बिसिनाव। दा दिनै स' लोगोफ्रा नै बिराद जोगोनार फिथाइ दङ। भिडिअखौ नायनानै लोगोफ्रा अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो, इन्टारेस्ट मोनो बिदिनो मोजां मोजां भिडिअ लानानै फैयोबा नोंथांमोना जाहाथे बयबो नुनो मोननाय बायदि। स' लोगोफ्रा सोलोंनो हागोन नै माने गय बिफांबो गायो सिङाव, आरो बिनि सायाव जानला होनानै नै जोगोनार फिथाइ बिरादनो द्लामनो थायो। लोगोफ्रा सोलोंनो हागोन ना, माने बेहाय गय फुलिजोब। दा गयखौ माने बेखौहाय नै 50 थाखा दाल 60 थाखा दाल बेखौ जाखुना हरजोबगोन आरोना। ओरै ओमफ्राय जोगोनार फिथाइ मोनबाय ओरै, माने बिराद मोजां आरोना, माने बे 1 नाम्बार बिजनेस आरो बे 2 नाम्बार नङा। स' लोगोफ्रा सोरबा कुसुगाव एरियायाव सोरबा माने हाबा हुखा बासिनायाव नांगौबा लांफैनो हागोन। बिदिनो ट्रेक्टर गंसे गाहाम माने बेबादि हरो। बिराद थायखादों नै नायलांदो स' लोगोफ्रा, माने नै जोगोनार फिथाइजोब जेरैखि नाया मानो। ओमफ्राय बेनि सिङाव माने गय बिफां दङ आरोना, फुरा थायखादों नै जोगोनारजोब। नैबे जानला सोलोंनो हागोन स' लोगोफ्रा, माने जोगोनारबो गयबो, गयाबो मोजां जाबाय थैला, ओरै जोगोनारबो मोनबाय। एसेनोसै लोगोफोर, आङो बेखिनियावनो दोननो सानबाय आरोना। नोंथांमोनहा नायगिरिगासै साफ्रोमबो जाहाथे सोलोंनो गोसो दंबा सोलोंदो, माने मोजाङै दं आरो बाव गैयाबाबो बिगाथामसो दङ आरोना, माने बिराद थायखादों नै। एसेनोसै लोगोफोर, नायनायनि थाखाय बयनोबो आंनि अननाय आरो खुलुमनाय जासिहरफिननाय जाबाय फिन। आरो अननानै लोगोफोरनो शेयार खालामदो, आरो अननानै साबस्क्राइब खालामना होदो, बिदिनो गोदान गोदान भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना नुनो मोननाय बायदि आरो। एसेनोसै, गोजोन्थों।